गुमारि आरो मोखाङाव लाग्राखौ एसे देरहोबाय दे मानोना माने बिसोरखौ देरहोदो होननानै कमेन्ट हरबाय थानायखाय आङो देरहोबाय आरोना लोगोफोर माथो बुंबावनो लोगोफोर कार्टुन नालाय मास मोनसेयावनो सेंग्रा सिख्ला जायो ओमफ्राय आंनि गथ'फोरखौ देरहोबाबो माने काहिनिया रावनाबो सोलायथ'वाखै र' माने थांथ'वाखै बिसोरनिया जोंनियाल' गथ'फोरा देरग्रोबाय मायो आयै होननानै मोजांसो सोंबावदोंना नोङो हा हौवाग्ला साल्ला न'नि खामानिफोरखौ मावनो गारि नोङो हौवाफोरजों गेलेनो थांदों थोरसि लथा सुइथां आयै बायदोंमोन आं थोरसि सुनो बाबा जागोन नामा हा आंथ' हिनजावसा जानानै फैनाय हा बाबा जागोन आं दसे सम फरायगौमोनसो फरायनो होदों जोंफोरखौ मास्टारा साननाय फारिबो खौथि खालामनो होदोंमोन साननाय फारि जुदि खौथि खालामनो होदोंमोनबा नों मानो हौवाफोरजों गेलेनो थांनायमोन हा बा खामानि मावनो थिनबानोथाय खालि फरायनानै नोंहालाय मा लाब मोनगोन हा महराबोथ' गैखायानो बिफा मोखांनो थां खोथिया सुइथां आं हारसिं मावख'जोबनो हायो नामा नोम्मानि मोनाबो गैया माथो न'आवलाय बिमाखौ एसेबो माने मददखौनो खालामनो नागिरा हारसिं हाजोबो हा बोरमानिफ्राय मोसौनिफ्राय आं बेसे मावनो आयै आंनो मेथाइ जानो 20 थाखा फैसा हरनाय फैसा गैथ'आ र' हाबा 20 थाखायानो गैया नामा होमबा आं दिनै फराया थां नों जुदि आंनो मेथाइ जानो फैसा होआबा आं फराया थां हाबा दा आंनि आखायाव फैसा गैथ'आ नोंसा नोमफाया नै दानि बावसो हरदों आं दिहुननोसो थांनो नागिरदों फैसा आंनो दानो नांगौ थां नङाबा आं गाबोन स्कुलावबो थाङा आयु आबा मानो बुजिया नोङो हा फैसा गैया दा आंनि आखायाव थाइसेबो गैया थानायबाथ' आं नोंनो होखायोमोन ना होमबा आं दिनै ओंखामबो जाखाया मोखाङाव लाग्रा आइया फैसा गैया होननायखौ नोङो बुजिया नामा आइया दाइसो थांगोनो फैसा दिहुननो जाम्बालाय मानो बुजिथारा नोङो बाबा थां नों गेले थां दसे थां आङो दा दसे उनाव फैसा दिहुननो थांगोन मेथाइबो लाबोगोन दै दानो नांगौमोन ना आंनो दायो नोंनो चाउमिनबो लाबोगोन आं आबा होमबा आङो चाउमिन लाबोथारनांगोन दे दायो जागोन दे थाङाबा नों आइ गुमारि नों मा मोनबाय दङ हा नोंखौ थोरसि सुनो थिननाया मा जाखो थांनि र' आयै आंबो दायो चाउमिन जागोन दे आंनोबो लाबो जागोन दे मोखाङाव लाग्रानिखौनो एसे जाबानो जाबाय प्लेटनि चाउमिन बायना लाबोनो फैसा गैया आंनाव एसेबांबो थां थोरसिया सुइथां आङो बोरमा नायैनि इहु आब' इहु नोंनो आइया चाउमिन लाबोआबाबोथ' नोंनिखौनो जानो होदोंना आइया नोंनिखौनो जागोन आरो एसे आं आंनि बाहागोखौ होआ दे बाल एसे जागोन आरो आइनियाव बारा फैसा गैयानो प्लेटनि बायनो नोंनिखौनो एसे जागोन आरो माथो जायोथाय आं नोंनो नोंनोलाय आंलाय मानो होनो आं होआ दे होबाबो दोंसेल' होगोन आं दोंसेल' होथारगोन आरो आंनो नोङो दोंसेनि बारा मोनखाया नोङो मोखाङाव लाग्राया मा बायसि आंनो मेथाइखौनो होनो नागिरा हारसिं जानो नागिरो आंबा हले होयो माथो बेनो समान रानना जायो गाव गैयाबा आंनो होनो नागिरथारा आइयाबो बिनोसो बांद्राय मेथाइ बायना होयो आंनो होनोनो नागिरा आफा नों माला फैगोन नों फैबासो आं मेथाइ बुरजा मोनजायो नङाबा बिसोर आंनो मेथाइखौनो होनो नागिरा आनै गब्लियाबो फैसा थाबाथाय होयो नाथाय बिनाव फैसायानो गैया आरो आबैनाबो बेमार जाबाय थायोना थोरसि सुनो बासिदोंमोन आङो आनै गब्लिमोन गैयाबा आंखौ आइया मार खामानि मावनो होखायो ओंखाम संनोबोसो सिखायसिगोन आंखौ क्लास 5 मोनबानो ओंखाम संनाय सिखायगोन आंखौ माथो आंनि जानो लागा बिखुनजोयाबो दाबो फैला हाबा जानो थांनाया उन्दुनो ओंखारसोबायमोन आङो नै 10थायानो जानोसै टिलुमोना खमा जादि गुदुं उन्दुना दङना दा फाफ्लिया साला आंखौ थगा होनानै खोब आजादि उन्दुना दङ गुदुंनो आयाबो दाबो सफैला उन्दुनो ओंखारबाय दिनै मानोबा थाबैनो लैथोस्रि उन्दुला होमबा नोङो उन्दुनायालाय उन्दुगौमोन र' रामोनदा माथो आया दाबो सफैला आइया खामानि मावबाय दङना हाबायाव बेनिखायनो दानो फैनाय नङा खोमालै बियो
नङाबा नोङो उन्दुग्रोदो दे लैथोस्रि, नों उन्दुनो ओंखारबायना। औ उन्दुनो ओंखारबाय। ना गिगोन नोङो? गिगोनबालाय आं दसे नेथ'गोन दे। गिनायालाय एसे गिगोन, मानो होनबा दरजाया बारा मोजां नङा। दरजायाबो माने औवानिसोना आरो बायदोंबो माथो, बेनिखायनो एसे गिनाय मोनदों आङो। औलै लैथोस्रि, न'खौलाय गोदानै लुनो सानदोंमोन, नाथाय फैसा गैयिनि थाखाय लुनोनो हायाखै र'। लुगोन र' लासैनो। दरजाखौबो सोलायनांगौ जादोंथ', सोलायगोन र' आङो। औ रामोनदा, माने आङो उन्दैनिफ्रायनो फाक्का न'आव थानानै देरबोबायना, माने दरजाफोराबो काठनिसो जायोना, जब्द जायो। बेनिखायनो औवानि दरजाबाथाय एसे गिनाय मोनो। दे होमबा नोङो उन्दु, आं नोंखौ नेगोन दे दसे, आइया फैगौमानि। आइखौ नेथानोसै दे, आइया फैबाथाय उन्दुथानोसै। थेवब्लाबो नोङो आंखौ नेबाय थाथ'दे बेयावनो, माने एसे गिनाय मोनदों आङो। दे जागोन दे, आं बेयावनो जिरायनानै नेबाय थागोन नोंखौ। नोङो उन्दुथ'वाबालाय दे मबाइलखौनो नायना थादो। आंबो होमबा दसे मबाइलखौनो नायनोसै आइया फैगौमानि। दे होमबालाय। थारैनो रामोनदाया जोबोद मोजांमोन। दानिनिफ्रायनो आंखौ एसेबां केयार खालामो, आरो मानसिनि आखल आखुफोरा मासे मोजां, सानसेबो गाज्रि नोजोरै नायफेराबो बियो। दाबो नै बेसेबा गोजानसो जदों। आयौ गलाब, नों दिनैसो दैखौ लोंजोब्बाय दे। बेफोरबायदि लोंजोब्बा बिराद मोजां मोनखायो आङो। दे, सानसेया जाबाय नों दिनै, बिनिखायनो नोंखौ दिनै थाब खाना दोनबाय आङो। गाबोन फुङावनो जानो हासिगोन दे नोङो। दा दिनै नोङो थाथ'दो, थांलायनोसै आङो दे। अन्थावथावनो आप्रिब्रिथार मोसौआनो। आंनि माथो खोनाबानो गाबोबो, माने बिराद बुजि मोनखायो। नोंखौथ' सानसे नङा सानसेबाबो फानहरखागोन बिसोरो। आं बोरै थागोन नोंखौ फानहरबा? नोंखौ नायनानै थायो आङो। नोंखौ ना आङो आंनि फिसा बायदि अनो गलाब। नोंखौ फानहरबा बेसेबां मोजां मोनगौमोन आङो, नाथाय नोंखौथ' फानहरखागोन बिसोरो। दे होमबा थाथ'दे, आं थांसै। न'आवबो गोबां खामानि गोलैसोना दङ, थांसै आङो। हेलौ आइ, मा खालामदों? दङ आयै ओरैनो। नोंलाय? दङ आइ, जोंथ' मोजाङैनो दङ। नोंसो मोजाङै दंना गैया? आयै, आंबो मोजाङै दङ। आं खुसिथ'। नोंसोर आंखौ मोनजाया मोनलोङा सानबाय थायो न'? आरो आयै, हाबा जाखांनायनि उनावथ' खामानिखौथ' मावखानांगोन ना, बे बाथ्राखौ नोंबो मिथिगौ। नङा आइ, नोंखौ बिसोरो सैमा बायदि बाहायो आं मिथिगौ। बाहायालै आयै। औ, बाहायदोंमोन, नाथाय दा बाहायलाथ'। मोजां जाबाय दे आयै, नों मा टेनसन खालामबाय थायो? दे आयै दोनथ', आंहा एसे खामानि दङ र'। आइ, नोङो ओंखाम मोनजामारदोंना मोनजामाराखै खिन्थानाय? नोङो ओंखाम मोनजायाखैबा आं नोंखौ लायनोसै आइ। नों थाबाय थानाङा। आयै, मानो मोनजाया जानो दे, आं ओंखाम मोनजायाबा बोरै थांना थागौमोन दे। दे दोनथ' आयै, आंना एसे खामानि दङ र'। दे थागोन आं आयै, बेयावनो थागोन। लोगोफोर, आं दिनै दख'ना गानाखै दे, नोंथांमोना जेबो साननाङा। माने सब समावबो दख'ना गानहोबाय थानो हाया आरोना, एसे गोबाव जायो। बिनिखायनो मालाबा टाइमाव माने हाबा जाबाबो दख'नाखौ गानहोनो हानाय नङा आरोना लोगोफोर, सानफ्रोमबो माने गानहोनो हानाय नङा। माने सम बिदिनो मालाबा गाननायबो जानाय नङा आरोना। टिल्लुआ फन हरदों दिनै? मालै, दिनैसो फन हरनो मोनदों नोङो, हा? मबाइलानो गाज्रि जाना दङमोनलै आब' आंनिया। दोन टिल्लु, थगायनाङा आंखौ। नों मानसिया मानो बेफोरबायदि जानांगौ? आगोलथ' बेफोरबायदि नङामोन। आरो मोनसे खोथा, नोङो लैथोस्रिखौ नागारनानै बै रामोनदानि बिनानावखौसो हाबा खालामदों, हा? एसेबांथ' महर गोसाना बे रामोनदानि बिनानावा, नों लैथोस्रिखौ नागारनानै बेखौसो हाबा खालामबाय? बा, जोंनोथ' खिन्थालायाखैमोन। रामोनदानिफ्रायसो मोनथिदों जोंफोरो। नों एसेबां बेफोरबायदि हा टिल्लु? महरखौ नुनानै नों गोसोथोदों आरोना रामोनदा बिनानावखौ, हा? नों मिथिगौ ना, लैथोस्रिया बेसे फाग्लि रखम जादोंमोन, बेसे गाबदोंमोन? जाया लोङा उन्दुलासिनो थायोमोन बियो। मानसियानो हारा गोजा जाजोबदों।
नों आरो जों मिनि खुसि संसार जाहैगासिनो। आब' हागौबा निमाहा होलै आंखौ। माथो खालामबावनो आरो आं आरो रामोनदानि बिनानावखौनो फसायथारबायना। माने आङो गावगायनि गोसोखौनो हमथानो हायासैलै आब'। गोसोखौ हमथानो हाबाथ' मोजाङानो जागौमोन दिनै। दा गोसोखौनो हमथानो हादियाना आङो। बेनि थाखाय सरिलै आब'। सरि बुंबानो जायो नामा? आरो नोङो मबाइलखौ मानो सुइच अफ खालामना दोननायमोन? आसुरित दे टिल्लु, नोङो जोंफोरखौ खबर होआसै? बोरै खबर होनोलै आब'? नोंसोर आरो माथो आंखौ लिंहरबायसो थायोमोन। नोंसोरथ' आंखौ न'आव थांबा लैथोस्रिजोंसो हाबा होगौमोन ना। बेनिखायनो आङो उफाय गैयिनि मबाइलखौ सुइच अफ खालामना दोनदोंमोन। र' आब', जिखिजाया जोंफोरथ' दा हाबायानो जाबायना रामोनदा बिनानावजों। बे लैथोस्रिखौ मानो होखाराखै नोंसोरो? होखारहरदोब्रा। मानो लाखिबाय थानो दे बेखौ? होखारबाय आरो नोंहानो, आंलाय मा मिन्थिगौ? बेलाय नोंनिसो खामानि, नोंसो बेखौ गोसोथोदोंमोन। जोंथ' आरो नोंखौ गोसोथोनोबो होखायाखैमोन ना। दा नोंसो बेफोर प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना लानांगौ, जोंफोर मिन्थिया। मानो बेफोरबायदि बुङोलै आब'? मा नों बिब' नङा आरो आंनि? नों बिब' जालायनानै बेफोरबायदि बुंबा जागोन नामा? ओमफ्राय बिब'खौ सोंनानै हाबा जादों नोङो? आरो सोंनानै हाबा जानाङा दे, ओमफ्राय नोङो हाबायाव खबर होदों हा? गावसोरा आंखौ लिंबाय थायो नालाय न'आव, बेनिखायनो अफ खालामना दोनदोंमोन आरो आं लैथोस्रिखौ नाङा होनना बुंखादोंआनो। नोंसोरसो आंखौ जबरदस्ति हाबा खालामना होनो नागिरबाय थादोंमोन माथो। दा जों हाबायानो जाखांबाय आब', बेफोरखौलाय मानोथ' नांबाय दङ? मा मोजां कन्डिसनबा आं नोंसोरनो खिन्थाया थागौमोन नामा? कन्डिसनानो ओरैबायदि जानानै दङमोन, आं बेनिखायनो खिन्थायासै आरो। आरे हाबा खालिथ' जोंफोरखौ खबर होनो हायोमोन ना। लिंहराबाबो ओरैनो हाबा जाबाय होननानैथ' बुंनो हायोमोन ना। दिनै मास मोननैनि बारलायलांबाय, मास मोननै बारनायनि उनावसो मानो खिन्थाखो? आरे आब' बुंबायानो माथो सरि होननानै, मानो बुजिया? दा जेखिजाया लैथोस्रिखौ जोंनि न'निफ्राय होखारहरदो आब'। दै मानो बुजिया? थांगोन ना थाङानो बियो? हो, थांनायनि नाम लादोंना लायाखै? आं मिन्थियालै, सोङाखै आङो। फैदो नोंसोर, दाथ' हाबायानो जाखांबाय। फैदो, फैनानै होखारहरफैदो। थै आब', बियो थाङागौ लागै थाङालै। लागिबा न' गोदान लुनानै थागोन। नंगौ नामा? औ आब', नोंसोर जुदि बेखौ होखारनो हायाबा आं गोदान न' लुनानै थागोन। आंहा फैसानि जेबो आंखालबो गैखाया। दे दोन। बाब्रे, ओरैबायदि माने लेबेल ना बिसोरबो। थाथोलै, थाङाबाबो लस गैया। आंहा गोदान न' लुना थागोन ना। फैसानि मा आंखाल? खरर थाखा दंखायो, जेबो टेनसन गैया। आरो आब', नोंसोरसो एसेबां लेबेल ना बा, होखारनो होबाबो होखारा। नोंसोर सानैनो आं खोजानाखौ एसे राननानै हरगोन सानदोंमोन, नाथाय आं नोंसोरनो गरसेबो होला खोजानाखौ। खोजानाया आंनि गोजासो जाजोब्बाय। जोंबाय आं नोंसोरखौ। नोंसोर ओरैबायदि लेबेल ना बै लैथोस्रिनि थाखाय। आं असे ना लैथोस्रिया असे? हो, आंनि साइड जानो गारै नोंसोर साला लैथोस्रिनिसो साइड जाबाय दङ ना। था नोंसोरनि दे, नोंसोरनि जाबाय बे न'आ। नांला आंनो, ओरैनोबाबो बोरायखाबाय। खोजानाखौ ओरैनोबाबो थाला मारिना गारबोखादों आं। सानसे नङा सानसेथ' बे लैथोस्रिया थांखागोन। होमबाने आङो खोजानाखौ लाबजोबगोन, रावनोबो गरसेबो होआ। लाब गैया रावनोबो होनानै साला आंखौ सिनायहाला बिसोरो, गावनि असे फंबायखौनो। मा बुंखो बिबारि बाजैया? मा बुंबावनो, बिसोरबो लेबेल गोनां गोजासोलै जोंहा बिब'फोरानो। बै लैथोस्रिखौ आङो होखारनो होबाय, बा मायबासो बुंबायलै आंखौ। मा बुंनाय? माने आंखौ न'आव थांनो होदों, ओमफ्राय न'आव थांनानै होखारनो होदों। थाथोलै थाथो, न' स' नांला, ओरैबाबो फैसानि आंखाल गैखायालै सना। न' गोदान लुनानै थागोन जोंनिया। नांलालै, थांला, जोंनिया न' लुनानै थागोन ना। आरो बेयावबोलाय मा टेनसन मोनदों जे जोंफोरो? आजादि जेबोथ' खस्थ' मोनाखैना, जोंहा बेयावनो थाबाय थागोन आरो। थेवब्लाबो एसेबां गिदिर न'खौ बिसोरनो होनोसै आरो। बै न'आबोथ' खरर थाखानि नङा होमबा? लाथोंसैलै बिसोरनो, लाथोंसै माने बिसोरबो लानो हाया र'। सानसे नङा सानसेबाबोथ' बै लैथोस्रिया थांखागोन ना। होमबानिया थांसिगोन आरो जोंहा डाइरेक्ट फानना फैखागोन। होआ बिसोरनो। आंनि सम्पतिफोरखौ मानो होनोलै, आंनि गोजासो बिसोरो। बिसोरथ' हाबा जाखांनायनि उनावलाय जोंनि सम्पतिखौलाय मानो मोनबावनो दे, जोंनिसो बियो। औ टिल्लु, जोंनिसोथ' आरो बिसोरलाय मानो मोनबावनो दे, बिसोरलाय हाबा जाखांबायानो। बेनि थाखायथ' आंहा टेनसन जाबाय दङ। एसेबां गिदिर न', बै लैथोस्रि बुरिया थाङाबा मा जागोन देनाय? टेनसन लानाङालै सना, बेलाय मा मोनगोन दे जोंनि न'आव थाबाय थाना। सानसे नङा सानसेबाबो थांगोन, गावगायानो बरिं मोनलांगोन। थेवब्लाबो माबा आं बोरैबा मोनदोंहाय। जोंनि न'आव थानाङाना बियो, थांनांगौ। आरो बिबारि बाजैमोनालाय मानो होखाराखै दे बेखौ लाखिबाय थानालाय मा मोनगोन? मोनथियालै, बुरबक गोजासो मानसिफोरानो। होखारनो होबाय, माबा उल्था हाबायाव खबर होनाय, मायबा होनाय, मायबा मायबिसो बुंसोबाय।
हाबायाव बोरै खबर होनो दे गावसोरानो ब्रा ब्रा लिंबाय थायो नोंखौ नों थांबाथ' गोबां हाबासो खालामना होगौमोन बेनि थाखायनो आं बुजायखादोंआनो एसेबां बुजायना बुंदोंआनो थेवब्लाबो बुजि मोना थै मा जाबावगोन दालाय बै बुरै लैथोसेया मा मोनबाय दङ जोंनि हाबा जानायखौथ' बियो खोनाखाबाय थेवब्लाबो मानो थायाखै मा लाब मोनगोन बियो आइमोनखौ फन खालामनो नांगौमोन मानो होनबा जोंफोरनि हाबायाबो बारा दिन गैलाना गाबोन हरसिगोन दे दिनै हरथ'ला लैथोश्री अ नों फैदों माला फैदों आं फाथाखौनो मोनलायाखै दानिसो फैदों र' ओमफ्राय लैथोश्री आं नोंनियाव मोनसे खोथा सोंगौमोन मा सों दाथ' नोंजों आंजों हाबायानो जासिगोन जेनेबा नोङो असान्थि मोनदों नामा जेनेबा आंजों हाबा जागोनखौ रामोनदा नों आंखौ मानो बेफोरबायदि सोंबावदों आंथ' नोंजों जुदि हाबा जानो गोसो गैयामोनबा आं नोंजों फैनायानो नङामोन माने आं नोंनि मोखाङाव सानफ्रोमबो दुखुल' नुबाय थायो माने सिन्थाबाय थानाय नुयो बेनिखायनो सोंदों आङो अ नों आंखौ बेनिखायनो बेफोरबायदि सोंदों आरोना जेनेबा नोंजों हाबा जागोनखौ खुसि गैयै रखम मोनदोंना आंखौ नोङो नंगौ आं मिसाखौ बुङा जेब्ला नोङो आंखौ हाबा खालामगोन होनना बुंदोंमोन बै समाव आं नोंजों हाबा जानो एसेबो गोसो गैयामोन आङो टिल्लुखौनो बावनो हायाखैमोन नाथाय आं दा टिल्लुखौ बावनो हाबायथ' आरो आं दि नोंजों हाबा जागोन आं खुसिथ' रामोनदा आंहा जेबो सान्थि गैया होमबा नोङो सानफ्रोमबो मानो टेनसनाव थाबाय थायो माबा रामोनदा आङो मानो टेनसनाव दंबाय थायो मिन्थिगौना आं आइमोनखौ खिन्थानांगौमोन ना माने दाथ' जोंफोर सानैया हाबायानो जासिगोन साननैनि उनाव खिन्थानांगौमोन न' औ लैथोश्री आंथ' खिन्थानोनो होखादों माथो नोंसो फनखौनो हराखै मानो साहसानो जायाखै र' गाबोनसो हरसिगोन फनखौ दे जिखिजाया हाबानि सिगां फन हरथार आरो खबरखौ हरथारदो न'नि मानसिफोरनो खिन्थानांगौ औ खिन्थागोन र' रामोनदा गाबोन खिन्थागोन मा दिनै खिन्थाला होमबा हरदो फना आंबो खोनासंनोसै मा बुङो दिनै नांथ'ला नामा गाबोन हरसिगोन दे रामोनदा नंगौ दे होमबालाय गाबोन हरथारदो आरो ना खबर हरालासिनो हाबा जाबा एसे खोथाया बोरैबा जाहैगोन ना माने मोनथिहोनांगौ आरो औ नंगौ नंनायालाय दे होमबालाय गाबोन फन हरगोन बालाय औ गाबोन हरसिगोन दे होमबा नोङो जिरायथ'नाय आङो सुगआव थांना फैनि र' एसे ना लायना फैनि औ दे होमबालाय रामोनदाया सानो खोमा आङो गावजों हाबा जानो गोसो गैया होननानै नंगौ आं नोंजों हाबा जानो गोसो गैथारामोन थेवब्लाबो दा आं नोंजों हाबा जानो गोसो दङ मानोना नों जोबोद मोजां जानो हागौ नोङो गोरिब आरो महराबो एसेबां मोजां नङा थेवब्लाबो नोंनि गोसोआ ओरैबायदि मोजां आङो गलिलांबाय रामोनदा मैया हरनिफ्राय गोसोआ आंना एसे सोलायना थाबाय माने टिल्लुनि फारसे बारा टेनसन जाला आङो बावनोथ' हाया टिल्लु नोंखौ थेवब्लाबो आं रामोनदाखौबो माने फसायबाय रामोनदानि गोसोआ ओरैबायदि गोथार आरो बिनि आखल आखुफोरा ओरैबायदि मोजां मैया बिनि बिमाया हरनि 10ता बारनासो फैदों न'आव थेवब्लाबो दि रामोनदाया आंखौ दांनायानो थायाखै आंनि खाथियावनो फैयाखै मोनसे रुमावनो दङ आंजों रायज्लायदों थेवब्लाबो माने आंखौ एसेबो गाज्रि नोजोरजों नायाखैयानो आं आसुरित मोनदों माने आंनि खाथियावनो फैयाखै रामोनदा बायदि सेंग्रा अबाव मोनबावनो आजिखालिनि जुगाव बेनिखायनो आं रामोनदाखौ जोबोद मोजां मोनदों तू मेरा दिल जीत लिया रामोनदा नोंखौ आं जोबोद फसायबाय